खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझारनि लेनिसा नार्जारी बिथाङा इन्ड'-नेपाल इनभाइटेशनेल इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हादों माहारियारि थाखोनि टाइकन्ड' गेलेमु बादायलायनायाव सनानि मेडेल देरहासारनो हानानै बर' हारिजों लोगोसे बिटिआर हालामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों बर'नि फिसा लेनिसा नार्जारी बिथाङा क'क्राझार सहरनि माइबं नोगोर क'क्राझार कमार्स कलेज रडनि थागिबि फुंखा नार्जारी आरो जया नार्जारीनि फिसाजो लेनिसा नार्जारी बिथाङा थांनाय 16निफ्राय 20 जानुवारिसिम नेपाल हादरनि पकारायाव खुंजानाय माहारियारि थाखोनि इन्ड'-नेपाल इनभाइटेशनेल इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2021-22 टाइकन्ड' बादायलायनायाव बाहागो लादोंमोन बेयावनो बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों बिथांजों लोगोसे गसाइगावनि स्वर्ण गयारी बिथाङाबो जम्मु काश्मीराव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हानानै पुलिस गेलेन्ट्रि एवार्ड देरहासारनो हानानै बर'फोरनि गेजेराव गोग्गानायखौ लाबोनो हादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामगुरि गामिनि थागिबि स्वर्ण गयारी बिथाङा हेड कनस्टेबल महरै खामानि मावबाय थानाय समाव गावनि गोहोगोरा साहसै डिउटि मावनायनि थाखाय थांनाय 26 जानुवारि 73थि सुबुंखान्थि सान फालिनायाव पुलिस बिर बान्था एबा पुलिस गेलेन्ट्रि एवार्डखौ मोननो हादों हेड कनस्टेबल स्वर्ण गयारी बिथाङा आथिखालाव 130 बेटेलियन सिआरपिएफ बिफानाव जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लानि अवन्तिपुरायाव थिसनजानानै दङ 130 बेटेलियन सिआरपिएफनि सासे मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 25 एप्रिल 2020 मायथाइयाव जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लानि अवन्तिपुरा थानानि सिङाव थानाय गरिपरा गामियाव लास्कार इटाइबा उदखारि हान्जानि 3 उदखारिफोरजों गावलायलायनायाव स्वर्ण गयारी बिथाङा गावनि हान्जाखौ सिगां फारसे दैदेनलांदोंमोन बे समावनो सासे उदखारिनि खारनायखौ नुनानै हेड कनस्टेबल स्वर्ण गयारी बिथाङा गावनि जिउखौ खैफोदाव दोननानैब्लाबो उदखारिखौ उन होसोयो आरो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हायो बिथांनि बे साहसगोरायै भारत हादरनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो बिथांनो पुलिस बिर बान्थाखौ होनाय जादों बिजेपिनि मददगिरिफोरानो बिजेपिनि फिरफिला पस्टार सावनानै बिजेपिनि हेंथा सोमावसारदों बे जाथाया मणिपुर रायजोआव जादों जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मोन 60 बियाबनि थाखाय बिजेपि दोलोआ बिजाथि फोसावनायनि उनावनो मणिपुर रायजोनि दाब दाब जायगाफोराव दुंहाव थासारि टिकेट मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जानाय दैदेनगिरिफोरनि मददगिरि रायजो राजाफ्रा बिजेपिनि फिरफिला पस्टार बायदिखौ अर सावनानै होनायजों लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथांनि मुसुखाखौबो सावनानै बिजेपिनि हेंथायै स्ल'गान होनानै सोमावसारदों सोमावसारगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुरनि मोन 60 बियाबनि थाखाय मोन 10 बियाबावनो कंग्रेसनिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोरनो टिकेटखौ होदों जायनि थाखाय बिजेपिनि मावथिफोरा टिकेट मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बेनि अनगायैबो 3 आइजोनोल' टिकेटखौ होदों बेफोरखौ लानानैनो मोन 60 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनायनि उनावनो बिजेपिनि अफिसफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे बिजेपिनि फिरफिला पस्टार बायदिखौ अर सावनानै होनाय जादों आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि एन बीरेन सिंह बिथांमोननि मुसुखा सावनानैबो बिजेपिनि हेंथा स्ल'गान होनानै खुद्रिखांदों रिपर्टनि बायदिब्ला बे जाथायनि उनाव बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोराबो दोलोनिफ्राय रिजाइन होबाय मणिपुराव जानाय बे दुंहाव थासारिखौ सामलायनो थाखाय रैखाथि हान्जाखौबो दा मणिपुराव गोख्रों नोजोर होनो थाखाय बिथोन होनाय जाबाय मख'नो गोनांदि मणिपुर रायजोआव बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 27 फेब्रुवारि आरो 3 मार्चआव खुंजागोन क'क्राझाराव पुलिसनि एनकाउन्टारजों जिउ खोमानांनाय जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्मनि केसनि सोमोन्दै मिथिनो थाखाय गोबां सुबुंफोरानो हास्थायनानै दङ जायनि थाखाय बे केसनि सोमोन्दै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा फोरमायथिदों दि क'क्राझाराव जानाय नंखाय एनकाउन्टारनि सायाव गुवाहाटी हाइकर्टआव क'क्राझारनि एडिशनेल एसपिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय थांनाय 17 जानुवारियाव हियारिंबो जानानै थांबाय मोनफ्रोमबो पेजनि सोंनायनि फिननायखौ क'क्राझारनि एडिशनेल एसपिआ केस होगिरिनि सिगाङाव होनो नांगोन होननानै गुवाहाटी हाइकर्टआ बिथोन होदों बेनि अनगायैबो जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्मनि थैनायनि सार्टिफिकेटखौ पुलिस आरो सावस्रि बिफानाबो होआखैमोन दा बिथांमोननि थैनायनि सार्टिफिकेटखौ होनो थाखायबो हाइकर्टआ नटिस हरबाय होननानै फोरमायथिदों थांनाय माखासे दान सिगां क'क्राझाराव जानाय बे नंखाय एनकाउन्टारनि हेंथायै फरायसाफोरा गोख्रोङै सोमावसारनायखौ बाख्नाय जाथाव होननानै बुंथियो बिथाङा नाथाय दिपेन बर' बिथांनि दैदेननाय एबसुआ बेनि उल्थासो मावदों होननानैबो फोरमायथिबावो लोगोसे दावराव देख्रेब नार्जारीया बुंथिबावदों दि बिथांमोनहा जोंसार मुसाहारिया बिराद दादागिरि खालामो सिखाव दाखायत खालामो
फैसा खांनानै जाग्रा बायदि उल्था बाथ्रा बुंदों आरो बेबायदि बुंनायनि थाखायनो जानो हागौ दाय गैयै सुबुंखौबो पुलिसफोरा एनकाउन्टार खालामनो खाबु मोनदों होननानै फोरमायथियो। बेफोर गासै जाथायखौ लानानै प्रमद बर' बिथांजों सावरायनो थाखाय 6 दाननिफ्रायनो प्रमद बर' बिथांनि पिएनो मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय दिनैसिमबो प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनो खाबु मोनाखै होननानैबो फोरमायथिबावो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो बे केसखौ लानानै नेशनेल हिउमेन राइट्स कमिशननोबो अजद होनाय जादोंमोन। बेनि उनाव नेशनेल हिउमेन राइट्स कमिशना आसाम सरकार, क'क्राझारनि एसपि, डिसि, आसामनि डिजिपि बिथांमोननो 14 पइन्ट होनाय नटिस हरदों आरो बेनि फिननाय होनो थाखाय बिथोन हरदों होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबगोन होननानै दिपेन बर' बिथांनि बुंनायनि सायावबो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथियो दि बिटिआर गोरोबथायाव मा दं बेखौ रायजो राजाफोरनो बिथांमोनहा मोजाङै मिथिहोआखै। जानो हागौ बिथांमोनहा मोजाङैनो बुजियाखै, नङाब्ला बुजिनानैबो रायजो राजाफोरनो खोन्थायाखै। गोरोबथानि बायदिब्ला बिटिआरनि सिमायाव नांजाबनानै थानाय गामिफोर जेराव 50% गोबां बर' एबा ट्राइबेल सुबुंफोर दङ, बे गामिफोरासो बिटिआरआव हाबगोन। आरो बेबायदिनो सिमायाव 50% गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोर दंब्ला बियो दानख'जागोन होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। चिरां जिल्लानि हांगामा बसुमतारीनि न'आव अर खामनानै गासैबो सेवहांगार जाजोबदों। बे दुखुनांथाव जाथाया चिरां जिल्लानि दाउखाबाहा गामियाव जादों। बिथां हांगामा बसुमतारी आरो लान्थि बसुमतारीनि न'खराव अर खामनायनि थाखाय न'आव थानाय गासैबो सि-जोम, माइ माइरं, रां रुफा सेवहांगार जानायजों लोगोसे गोनां फोरमानपत्र जेरै भटार कार्ड, पेन कार्ड, थाखो 9आव फरायनाय फिसानि बिजाब, जोनोमनि फोरमानपत्र गासैबो सेवहांगार जाजोबदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला न'नि साखाथियाव हाग्रा सावनायावनो अरा बारजों बुखारजानानै न'आव नांफैदों आरो बेयावनो न'आ गासैबो खामजोबदों। बे दुखुनांथाव जाथायखौ फाथाबारि पिसिडिसि चेयारमेन निर्मल नार्जारि बिथाङा खौरां लाहैदों आरो थानो थाखाय थिं, संनो खावनो थाखाय थोरसि लथा, थौ बायदि होदों आरो माइरं बायदि होनायनिबो खोथा बुंथियो बिथाङा। दुलाराय आसाम बर' बिजों टेट उथ्रिसार हान्जाया खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। धेमाजि जिल्लानि गगामुगाव बिथांमोनहा आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। थांनाय बावैसो सिगां आसाम सरकारा 9354 फोरोंगिरि पस्टनि थाखाय फोसाव बिलाइ फोसावदोंमोन, जेराव बर' बिजोंनि थाखाय एलपिआव 90 पस्ट आरो इउपिआव 16 पस्टल' दङ। बेनि मादावनो बिटिसिनि 4 जिल्लायाव मोनसेबो पस्ट गैया, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आरो मा जाहोननि थाखाय बिटिसिनि 4 जिल्लायाव बर' बिजोंनि थाखाय मोनसेबो पस्ट गैया होननानैबो सोंथि खालामो। बेनिखायनो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ आसामाव बेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ, बेयाव आरो बेसेबां लांदां भेकेन्सि दं, बेनि सायाव डाटा कालेक्सन खालामनो थाखायबो खावलायो। आरो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ थिसननो थाखायबो खावलायो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदि साननैसो उनाव आसामाव 22,000 फोरोंगिरि पस्ट थिसननो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनहा बुंथिदों। बेयावबो जाहाथे बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा थालाङा, बेनि थाखाय खावलायो बिथांमोनहा। आरो 22,000 पस्टनि मादाव खमैबो 3,000निफ्राय 4,000 पस्टखौ बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसननांगौ होननानैबो दाबि खालामो बिथांमोनहा। लोगोसे बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गासैबो जिल्लानि बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ ज' जानो थाखायबो खावलायहरो, जाहाथे गोनांथि जायोब्ला राजा लामा जथेनानैब्लाबो सोरखारनिफ्राय दाबि खालामनो हायो होननानै फोरमायथियो। बिनि अनगायैबो सिगांनि समाव बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ मेल मिटिंफोराव सोंथि खालामोमोन बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननो थाखाय बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथि गैला नामा होननानै। दा बे समाव 600नि गोबां बर' बिजोङाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं, नाथाय दुखुनांथाव 9354 पस्टनि मादाव बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनायफोरनि थाखाय एलपिआव 90 आरो इउपिआव 16ल' दं होननानै फोरमायथियो। बेखौ लानानै धेमाजि जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायनाय जादोंमोन। बिथांमोना सेबानि डाइरेक्टर अफिसाव आरो मिरु थुनलाइ आफादजों सावरायनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बिनि जेबो मोजां फिथाइ मोननो हायाखै होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै बर' लाइमोन हिन्जावसानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि बरमा 33 नं राजा लामायाव जादों बे जाब्रबथाया। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला AS14L9329 नंनि गंसे बाइकजों बिथांमोनहा 31 नं राजा लामाखौ बारस'नो नागिरदोंमोन। बेयावनो फैबाय थानाय एल्ट' गारिजों सौग्रावलायदों। बिनि उनाव एल्ट' गारिनि उन फैबाय थानाय सोनाब बंगनि 23C6235 नंनि गंसे ट्राकआ सासे हिन्जावसाखौ हुख्रेमदों। बे जाथायजों सासे हिन्जावसाया जायगायावनो जिउ खोमादों। जाथायजों जायगायावनो जिउ खोमानांनाय सिख्लाखौ अदालबारिनि सुस्मिता बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों।
गुबुन फारसेथिं जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानाय सनिया नार्जारिखौ भालुकदंगा बामुनदबानि होननानै मिथिनो मोननाय जादों। गोब्राब जोखोम जानाय सनिया नार्जारिखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी सारियालि गेट सयकिया देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादोंमोन, नाथाय दुखुनांथाव बिथाङाबो जोबथा हां लाबाय। सरस्वती फुजाया खुंजानो गेजेराव माखासे सानल'सै। बे खेबाव सोलोंथाइ फसंथानफोराव सरस्वती फुजाया खुंजागोन ना खुंजाया बेखौ लानानै गोबांनि गोसोआवनो गोनो गोथो जानायखौ नुनो मोन्दों। दा आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा रोखा खालामनानै होबाय, जानो गोनां सरस्वती फुजाखौ सोलोंथाइ फसंथानफोरा खुंनो हागोन। जानो गोनां सरस्वती फुजानि थाखाय जेबो गोदान एसअपि फोसावनानै होनाय जानाय नङा होननानै बिथाङा फोरमायथियो आरो कभिड-19नि थाखाय सिगांनो फोसावखानाय एसअपिआनो फालिजागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। बाक्सा जिल्लानि इन्डियान एयार फर्सआव मावनाय सासे जवाना उत्तर प्रदेशआव अबथिरायै थैदों। मुङा पंकज दास। बिथाङा बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय फुलकामुरि गामिनि थागिबि। बिथाङा इउपिआव पस्टिंमोन। मा जाहोननि थाखाय बिथाङा अबथिरायै रुंसारि जादों बेनि सोमोन्दै इन्डियान एयार फर्स बिफाननिफ्राय जेबो मिथिहोआखै होननानै फोरमायथिदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला पंकज दास बिथाङा थांनाय दान मोननै सिगांसो न'आव फैदोंमोन आरो फेब्रुवारि दानाव न'आव फैफिननो गोनांमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। गुबुन फारसेथिं मोननै गुबुन गुबुन जाथायाव जम्मु एन्ड काश्मीराव 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि बुदगाम जिल्ला आरो पुलवामा जिल्लायाव उदखारि थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो गासै 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। 5नि मादाव माखासेया लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि आरो माखासेया जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि। गावथार जानाय 5नि मादाव सासेया जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि कामान्डार जाहिद वानी, जाय थांनाय 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव पुलवामायाव गाग्लोबनाय जाथायाव आखाइ दंमोन। बे खौरांखौ काश्मीरनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस विजय कुमार बिथाङा फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।